सासे लाइमोन सेंग्रा। बिथाङा उन्दैनिफ्रायनो बारनाय एबा स्टान्ट खालामनायखौ मोजां मोनो। फै जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा मोनथिनानै लानि। खुलुमबाय, आंनि मुङा श्री सुबन बर'। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सैथो निउस नायगिरि बिथांमोनखौ अननाय आरो खुलुमनाय जासिग्रोनाय जाबाय। आं बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालमारि गामिनि। आं बेबायदि बारनायखौ उन्दै समनिफ्रायनो मोजां मोनबोयो आरो आं दा प्रेक्टिस खालामगासिनो। आं बेबायदि बारनायनि जाहोना मा होननानै बुङोब्ला आं बेखौनो फोरमायोदि जे जोंनि बर'फोरनि गेजेरावबो बेबादि बारग्रा दं होनना मिथिनो एबा मिथिहोनो नाजागासिनो दं। जे आंनाबो मोनसे फिसा इउटुब चेनेल दं। बे इउटुब चेनेलनि मुङा जाबाय एसबड'। नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामहैनो हागोन। स' बेखिनिखौनो आं दिनै फोरमायनो सानो। गोजोन्थों।